बिसि गोदों रमै हाबांबाय जबा खालायमानि 10,323 फियाबा हाबांबाय जबा खायते खायते मुंसा खायजानाय गोरिब बरकनि सेबक गमामानि यागल गोबांमा लुकरकनो थैमाबो पातिमु नुकजाखा केबोबा पारा आमचायो बानिया खायलायो केबोबा सामुं खायै आजोयै नुखुं चलिराय फियाबो अमायके नुकजाखात তিনি রাজঘরা আউগলিব পারানি অমতই বা আনারসর ফালই দंफायमानि 10,323 सेबक माया गारनाय खरकसा टाखुक अमूल्य देबरमा गोबांमा बिसिरमनो हाबांनि थानि बरक जबाबो खायलाय फायमानि फिया बरनि जबा दाबोबो मोथागजायाखौ खोलानिया थांनाय बायथाखौ कक सोंजाकफोरो साय खोनालाका सेबक माया गारनाय टाखुक मूल्य देबरमा बसकांगो लकडाउन कर्फ्यू पाइखांके तेबो चबा कतरंनाय 10,323 सेबो खाने रकनि नैबो साय खोनारिका नकरकनो 10,300 एमनी फ्री खाওয়াইতে রে 10,323 এমনি ফ্রি দিয়ে খাইতে রে Tabok samung humung kerenya bagai nok ne buma bufa ne ja anro sokajak mana abona na falna hinai sine parane bazar hati rogo tumaba painai ra ase krai abone bagai tine 50 ta tu ekal 100 mune ba andro so falna ne haika te kono sine income source krai সরকার নিব নাইসিক মুং করাই আবনি বাগৈ जों 10,323 রক তিনি আমতেখাই বীরমান নাঙ্গৈ যে জান জানি মানথै রাজমিস্ত্রি ইको आं आन्द्र सफाल दङ আমতেखायनो जों सिनि संसारनो जों दायित्व पालन खाय दङ जों किन्तु 10,323 सिनि कुनु भुल करै सरकारनि भुलनि कारनै दिनै जों अ अबस्थायाव आङै दङ ताबुक पर्यन्त सरकार कक रिमानि याकुलब सरकार ताबुक कक नारगिया आबनि बागै सुदो अरा जों आन्द्र सफालै कस्त मस्त चलि दङ अलरेडी ताबुक सुक जरा 102 जना खै थांखा बरंनि संसारनि दायित्वनो सठिकभावे पालन खायमिया ताबुक खैया गोथां थांनाय रकबा खुब माने ताम हिनाने खायरकमा सिसा बोसा बोथैना इंलिश मिडियामाव फरायदि तन्ना रक बरकबो जतन तलाङै माथाका बोसा बोथैना आगतलावा गाहाम इंलिश मिडियामाव फरायदिनानि बागै उसकोप करै जों बै कामतैना लकडाउन फाना नेने आन्द्र सरक बुङा बुफानि जे कायजाक तमा आबना खिसा तंमाना पारारागो फालना नायमाबो पारारागो पाइनाय किरै आबनि बागै आगतला सहर लकडाउन नि जराव फाना टय फालनान बागै मा हायका सिनि सभा जों सुदो कोविड-19 नि कारणे जा एकमात्र सिनि सभानो जों मोथागै तनो त्रिपुरानि बरकनि जत हामारिनि वानसुगै नागै जों ताबो आपतत आन्दोलन खायतेया फियाबा सिनि बिसिं एकदम प्रकाश ताक सानान कुन आपत्ति करै जों बिसिं पुरा वानसुगजाक जों सिनि कोविड-19 पाइमान परेन सरकार बाय सिनि सबांनाय सिनि कुबैमान थाइना तैयाकै जेसक जरा सिनि कुबैमान थाइ माया सजरा जों सभा खायथानाय सिनि सभा कुनु दिन बथागलाक हामबाय।